जुगिसि ओमफ्राय गय फाथै सुनाय जौ गोरानखौ माबोरै बानायखो? जौ गोरानखौ जों गिबियावनो जौ गोरान बानायनो थाखाय माबा नांगौ आरोखि जोङो बियो जौआ जोंनि बर'फोरनि मोनसे लोंग्रा दोरोङारि बेसाद आरोना ओमफ्राय जोङो बेखौ बाक्सा माइरं नांगौ बे बाक्सा माइरंखौ जोङो संनानै लाग्रोनांगौ ओंखाम बायदि ओमफ्राय बे ओंखाम बायदिखौ जोङो मोनसे प्लास्टिकआव जेनेबा थोजासे प्लास्टिकआव जोङो बेखौ एरननानै एसे गुसु खालामो आरो ओमफ्राय बेखौ एसे गुसु खालामनानै दुंबुर जों खालामनानै जोङो बेहायनो दुंबुरसोआवनो एमावखौ फुननानै लाग्रोनाय जायो। एमावखौ फुननानै लानानै जोङो बे जुमायखौ एबा ओंखामखौ संग्राय एबा सान्दांगायाव थालिरलाय बनानै खोबनानै दोनथ'नाय जायो आरो साननै सानथामसो बिनि उनाव बिदै ओंखारोब्ला जोङो बिदिनो सोरबासो जानाय दो एबा दो गिदिराव जोङो बेखौ सोनानै दोननाय जायो। जेब्ला बियो बिदै जायो अब्ला जोङो बेखौ जौ गोरान बानायनो थाखाय दै सोमनानै सानथामसोनि उनावहाय मावनाय जायो आरो बेवहाय जोङो बे मावनायाव मोख्रा खर' दोस्राव फिसा दै आजावनो थाखाय जोंनो माबा नांगौ आरो दो नांगौ ओमफ्राय बिदिनो अर सुनानै जोङो बे जुमायनि मानि अफ्रि सोमनानै दोननाय जेनेबा जुमाय बेखौ जोङो सिङाव सुनानै अर सुनानै बिनि खफ'जों जोङो माबायो आरोखि जौ गोरानखौ दिरुननाय जायो। ओमफ्राय बे जौ गोरानखौ दि जों होनदोंना बियो बर'नि मोनसे दोरोङारि लोंग्रा बेसाद बर'नि हारिमुआव जेनेबा बिदिनो आबादारिफोरा खामानि मावनानै सानफ्राव मेंनानै फैयोबा बेखौ एसे लोंनाय जायो आरोखि मेंनायखौ एसे दानगारनो थाखाय बिनिफ्राय बेखौ लोङोब्ला माने एसे लोंनायावनो बे मेंनानै फैनायाव लोंनायाव जोङो एसेयानो फेनाय जायो आरोखि माने निसा बायदि जायो। ओमफ्राय जुदि बेखौ लोङोबा माखासे एसे गोसोनि मेंनायफ्रा देहाफ्रा एसे मोजां मोनो बिदि आरोखि ओमफ्राय बांद्राय लोङोबा बेनि थाखाय देहानि थाखाय खहाबो जायो आरोखि।